खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों आसाम विधानसभा बिसायख'थिनि मोनथाम खोलोबाव भट होनाया थांनाय 6 एप्रिल खालारखालि जोबनानै थांबायमोन। नाथाय बिनि उनावनो फिन मोनथाम जिल्लायाव भट होनाया जाफिनगोन होननानै मिन्थिनो मोन्दों। भट होखांनायनि उनाव ईवीएमफोरखौ गुबुन जायगायाव मोननायनि उनावनो बे थांखिखौ लादों बिसायख'थि आय'गा। डिमा हासावनि हाफ्लं, करिमगन्जनि राताबारि आरो काछारनि सनायाव खुंफुंनाय जागोन भट होनाया। थांनाय 1 एप्रिल खालारखालि नैथि खोलोबाव भट होनाया जोबनायनि उनावनो ईवीएमनि बेले-बेजे जानायनि जाउनाव 1 राताबारि बियाबनि 149 इन्दिरा एमभि स्कुल, 10 सनाय बियाबनि 109 एलपि स्कुल, 16 नं हाफ्लंनि 107 एलपि स्कुल आरो 107 मुवालदाम एलपि स्कुलाव फिन भट होनाया जाफिनसिगोन होनना मिथिनो मोन्दों। बे भट होनायखौ फैगौ 20 एप्रिल खालारखालि फुंनि 7 रिंगानिफ्राय बेलासिनि 6 रिंगासिम खुंफुंनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो सोनाब बेंगल विधानसभा बिसायख'थिनि ब्रैथि खोलोबनि बिसायख'थिनि भट थुनाय हाबाफारिया मैया थांनाय 10 एप्रिल खालारखालि अदेबानि सनिबारखालि फुंनि 7 रिंगानिफ्राय मोन 44 बियाबाव जानानै थांबाय। ब्रैथि खोलोबनि भट थुनाय हाबाफारिया सोलिबाय थानाय समावनो कच बिहार जिल्लानि सिङाव थानाय शीतलकुची भट मिरुआव मोनसे हिंसायारि जाथाय जानानै थाङो। बे हिंसायारि जाथायनि गेजेरजों 4 सरासनस्रा सुबुंनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोन्दों। सोनाब बेंगलनि एडिजिपि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला 126 नं शीतलकुची भट मिरुआव सासे सुबुङा भट होनो फैदोंमोन। बे समावनो भट होनो फैनाय सुबुङा जिउ गोमादोंमोन। जाउनाव रायजो राजाफोरा रैखाथि बिफाननि जवानफोरखौ बेंथेनानै लायो। बे समावनो रैखाथि बिफाननि जवानफोरा गुलि गावगारो। बेयावनो 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जायो होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बिसायख'थि आय'गा 126 नं भट मिरुखौ भट थुनाय हाबाफारिखौ दोनथ'नो बिथोन होनायजों लोगोसे बे जाथायखौ लानानै बेलासिनि 5 रिंगानि गेजेरावनो जाथायनि आबुं रिपर्टखौ बिनाय जादोंमोन। बेराफारसेथिं गाहाय मन्थ्रि आरो बिजेपि दोलोनि गोहोगोरा दैदेनगिरि नरेन्द्र मदि बिथाङा सोनाब बेंगलनि सिल्लीगुड़ियाव मोनसे रेलियाव बाहागो लानानै कचबिहारनि जाथायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिसायख'थि आय'गखौ थार बिजिरनो खावलायदों। आरोबाव फैबावदो बर'नि थामोनथा आरो आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि थांखिजों 1998 मायथाइयाव अनसाय बर'आ गावनि अनजालि बिसि, फिसाजो आरो नखरनि साफ्रोमखौबो गालांना हाग्रायाव ओंखारलाङो आरो हारिनि थाखाय गावखौनो बाउसोमहोयो। नाथाय पुलिस मिलिटारिनि गोख्रों सिग्रोमनायाव अनसाय बर'आ पुलिसनि आखायाव गोग्लैना थांनाय 2010 मायथाइनि 27 मे खालारखालि गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव जोबनानै दोनजायो। बेनि उननिफ्राय गोलाव सम 11 बोसोर जोबथेसालियावनो थानानै गावनि जिउखौ खुंनो गोनां जायो आरो 2021 मायथाइनि 1 एप्रिल खालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बेल गनायथि होनायनि उनाव 9 एप्रिल खालारखालि जेलनिफ्राय ओंखारनो होयो अनसाय बर'खौ। एनडिएबिनि सोद्रोमा अनसाय बर'आ बेलाव ओंखारनानै गावनि न'आव सौहैनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि गोलाव सम जोबथेसालिनि सिङाव थानायनि उनाव बेलाव ओंखारनो मोननानै नखरनि सोद्रोमाफोरजों लोगो मोनलायनानै जोबोर गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि जोबथेसालियाव जोबनानै थानाय गुबुन माखासे बारग' एनडिएबि सोद्रोमा बिथांमोना जाय दायखौ खालामदोंमोन बे दायआ राजखान्थियारि दायमोन। बेनिखायनो बेखौ बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरा नारसिनोब्ला बयबो गगोन। राजखान्थियारि हान्जाफोरा नारसिननांगौ होननानै बिथाङा बुंथियो। आरोबाव बिथाङा बुंबावो दि बारग' एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रनजन दैमारि बिथाङा जोबथेसालिनिफ्राय माब्ला ओंखारगोन आबुङै सोरखारा मिन्थिगोन मानोना सोरखारनि आखायावसो दं होननानै मिन्थिहोबावो अनसाय बर' बिथाङा। दानिया फैबावदो सुलुंनि बिथाजों सं दाननानै क'क्राझार पुलिसआ गसाइगाव श्रीरामपुरनिफ्राय सानजा फारसे गं 6 महेन्द्र बलेर' भेन गारिजों लाबोनाय दाउ ब्रयलारखौ क'क्राझार पुलिसआ थांनाय सनिबारखालि फुंबिलियाव हमनो हादों। हमजानाय गं 6 बलेर' भेन दाउ ब्रयलारखौ क'क्राझार पुलिसआ हमना पुलिस थानायाव लाबोयो होनना क'क्राझार पुलिस थानानि बिबानगिरि दीपक शर्माया फोरमायो। लोगोसे बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावो दि
गंद बयलार दाउ गारिनि सालायगिरिजों लोगोसे हेन्डिमेनफोरखौबो क'क्राझार पुलिसा हमदों होननानै। आरोबाव फैबावदो छत्तीसगढ़नि बिजापुराव थांनाय 3 एप्रिल खालाराव नक्सालिफोरा रैखाथि बिफाननि जवानफोरनि सायाव गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव रैखाथि बिफाननि सा 22 जवानफोरा जिउ बावनो गोनां जादोंमोन। आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया थांनाय 10 एप्रिल शनिबार खालि नक्सालिनि गाग्लोबनायाव आसामनि सानै जवान जिउ खोमानांनाय बाबलु राभानि नखराव थांनानै खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि बाबलु राभानि नखराव थांनानै नखरनि बिमा-बिफा आरो बिसि फिसानि सिगाङाव आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नखरखौ हेफाजाब होनायजों लोगोसे मदद खालामगोन होननानै बुंथियो। गुबुन फारसेथिं आसामनिनो नक्सालिनि गाग्लोबनायाव गुबुन सासे जिउ खोमाजानाय रैखाथि बिफाननिनो दिलीप कुमार दास मुंनि CRPF जवाननि नखरावबो थांनानै खौरां लाहैगोन होननानै फोरमायथियो। आरोबाव फैबावदो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगाव कलेजाव 10थि बोसोरारि कलेज उइक खुंदों। बेरगाव कलेजनि लांगोनायाव थांनाय 7 एप्रिलनिफ्राय जागायनानै मैया थांनाय 10 एप्रिल खालारखालि सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे गोजोन हारिमु हान्जासुरनाय हाबाफारिबो लादों। दानिया फैबावदो बङाइगाव जिल्लानि 2 नं जामदाहोआव थांनाय शुक्रबारखालि बेलासियाव पुलिसनि नायबिजिरनायाव सासे गान्जा फालांगिजों लोगोसे गोबां बिबांनि गान्जा बोखांनो हादों। हमजानाय गान्जा फालांगिखौ गुवाहाटीनि बेहरबारि विष्णुनगरनि बिजय देब होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसा बोखांनो हानाय गान्जानि बिबाङा 13 किल'ग्राम 1 ग्राम होननानै मिथिनो मोन्दों। गान्जानि बेसेना खमैबो 1 लाख रां जागोन होननानै पुलिसा फोरमायदों। सिखाव सुलुंनि खौरां बायदियै नायबिजिरनानै पुलिसा बे गोबां बिबांनि गान्जाखौ गारिनिफ्राय बोखांनो हायो होननानैबो फोरमायदों। दानिया फैबावदो बाक्सा जिल्लानि तामुलपुर गोजौ गेजेर फरायसालियाव मैया थांनाय 10 एप्रिल आरो दिनैनि 11 एप्रिल खालि साननैनि हाबाफारिजों बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुमाखौ जागायबाय। थांनाय सनिबारखालि फुंनि 8 रिंगायाव गाहाय दरखं मोखांखौ बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा देबेन बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो तुनुराम बर' गोसोखां मावथि हान्जा बादाखौ बेखेवो बारग' MLA सन्दि बसुमतारी। सान्तिसर ब्रह्म गोसोखां थान्दै बादाखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा देबेन बर' बिथाङा। लोगोसे बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुमानि हाबाफारियाव नुजाथि फैनानै खौरांगिरिनि सिगाङाव आफादगिरि तरेन बर' बिथाङा बुङोदि बर' राव थुनलाइखौ गोजौ मानदान्दायाव लांनो थाखाय थुनलाइ आफादा अरायबो नाजाबोगासिनो दं होननानै। लोगोसे बिथाङा बुंबावोदि बर' थुनलाइखौ रैखाथि होनायनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि गेजेराव राजखान्थियारि थासारिखौ लानानै दावराव-दावसि सोमजिहोनायखौ होबथानो थाखायबो नाजाबोदों होननानै। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।